खुलुमबायखा इति एडिसनि जे चंमारिनि बागै जोंनि बीजेपी सरकार जे मैनिफेस्टो सुजाकमानि 13 नम्बर पॉइंट जोंनि विशेष भावे जोंनि सिख्लारकनि बागै जे फुटबल थुंग्रुग्रुपनि बागै कायसा जे सुजाकमानि जों आरो नुजाखा जे सिख्लारक बा हास्तेव जे परितंनाय रक बरकनि बागै जतनि बागै न बेबा काहाम जों नायदे जरा फुटबल थुंग्रुग्रुप बरकनि बागै जे फुटबल स्टेडियम स्लामजाकमानि आरो थुंना बागै बरक सुजुग माननाय ताई थुंथानि बरक नेशनल लेवल जरातिबो थुं माननाय एवं नॉर्थ ईस्ट एरियाव थांगै बरक थुंना बागै सुजुग माननाय आबागैना आं कयजागो त्रिपुरासरकनि हामक्रायनि बागै जोंनि बीजेपी गवर्नमेंट जे उद्योग नाहामानि फुटबल थुंग्रुपनि बागै विशेष भावे खुमलुंगा जे स्टेडियम स्लामना थां दंगो आं सिख्लारकनो कयो जे फाइनाय जे 12 एप्रिल नरक त्रिपुरासरकनि हामक्राय खायना थांमानि जे 13 नम्बर पॉइंट उल्लेख दंमानि अमनतुई नरक बेबाक न कामी आमसायो नरक प्रचार खायदी एवं फाइनाय जे 12 तारीख पद्मबुबार बुट रिउई जो चिनी जे टीटीएलसी जब पद्मबुबार बुजानाय जत कैंडिडेट न नरक न उसकांगनी जे डिसी चंमारिया जत सिख्लारक न पद्मबुबार बुट रिउई केप्लाई खायना बागै जत न कय जाबो।